Hello guys, welcome back to my channel. गिबियावनो गासै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। एक्चुअली जोङो दिनैबो माने आरो अमृत उद्यान गुवाहाटीयाव माने पार्कआव फैदों आरोना जोङो। ओमफ्राय दिनै मोनायाव फैनाय जाबाय, इभिनिं माने खोमसि जाखाबायमोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला नायलांबाय थादो। आरो आङो बेहाय माने जों रायलायनाय दंमोन बेहाय खिन्थु कपिराइट नांगोन ना, बेनिखायनो आं होनो हादिया आरोना, सरि गाइस। ओमफ्राय गाइस बिसोर सानैया आंनि बिनानाव आरोना, मादैनि फिसाजो गोजौसिना, ओमफ्राय बे सासेया गाहाया दादैनि फिसाजो आरो सानैबो माने आंनिनो बिनानाव जायो। ओमफ्राय बिसोरो आं माने बिसोरखौ आं लेंहरदोंमोन आरोना, आंना शुटिं दङमोन मोनसे मिउजिक भिडिअ, ओमफ्राय बेहाय माने लेंहरदोंमोन नालाय बिसोरखौ, ओंखायनो बिसोर फैदोंमोन आरोना। ओमफ्राय बर्डिं रुमाव मा खालामबाय थानो होननानै जोङो दसे बेरायनो फैबाय आरोना। मोजां सानावसो फैनांगौ। गाइस गोजौनिफ्रायनो भिउखौ ओरैबायदि मोजां नुयोना, माने सानाव फैबाथाय नोंनि थाखाय बहुत प्रफिट आरोना। मानो होनबा नोङो बहुत फट' मोजां लानो हागोन, भिडिअ मोजां लानो हागोन, मोजाङै ड्रेसआप खालामना फैयोब्ला आरोना। ओमफ्राय हरावबाथाय नोङो मोजां मोनगोन जास्ट माने टाइम पासनि थाखाय, खिन्थु फट' भिडिअ लानो थाखाय एसे आपसेट जानांगोन आरोना। जों दा ओंखारलांसिगोन, थांसै जोङो। फट' साफायखांबाय, भिडिअ लाखांबाय, इउ एन्ड मी होनखांबाय। गाइस जों मोजां नुवाबाबो जास्ट भिडिअ फट' लाबाय आरोना, फैनायनि फैनाय। स' लाभ इउ अल, थेंक इउ सो माच फर वाचिं आवर भिडिअ।